खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार यूट्यूब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायना जाबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों नैबे फेमास जायगा कालामाटी तो लोगोफोर नैबे समाव जों मोनसे समायना नुथाय नुनो मोनदों बे जाहैबाय नोंथांमोना आंनि केमेरानि उनाव नुनो मोनखादों बेसर बिबार मोनसे समाव ओरैबायदि सम दंमोन जाय समाव गुबुन गुबुन नैबे बर'नि सिख्लाफोरा सेंग्राफोरा नैबे गोदोनि समाव आरोना बांसिन मा खालामो बेसर बिबाराव उन्दुलायनानै पिक्सार लायोमोन जोंबो गोसो जानानै नैबे समाव बेयाव फैनानै बे भिडिअखौ लालांनाय जादों जोङो कालामाटी दिन्थिनो थाखाय दिनै नाजादों दा नैबे दैजिं फेस्टिभेलनिफ्राय बेयो जोङो नैबे 5 किल'मिटार डिस्टेन्सआव दंफैयो दा बेवहाय लामायाव नुलांनाय हिसाबाव जों बेखौ भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों आरो नैबे जायगानिफ्राय कालामाटीया मेक्सिमाम बियो 20 किल'मिटारनि डिस्टेन्सआव जागोन तो नोंथांमोननो आङो नैबे सिनखौबो दिन्थिलांबाय आरोबाव मोजां मोजां सिन नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबावगोन तो बै समसिम गासिबो थाथ'दो आरो नायबाय था तो लोगोफोर नैबे समाव जोङो कालामाटी जायगासिम जों थांगासिनो टु कालामाटी नैबे जोङो मेन गेटनिफ्राय हाबबोनानै नैबे कालामाटी सौहैनो जोङो मेक्सिमाम बे जायगानिफ्राय 6 किल'मिटारसो डिस्टेन्सआव दंबायो जोङो नैबे मेन गेटनिफ्राय बेसिम 5 किल'मिटार एप्रक्स मथा-मथि 5 बा 7 किल'मिटारनि डिस्टेन्सआव जों सौफैबाय जोबोद मोजां बे जायगासिम थांनो थाखाय जोबोद एक्साइटेड जादों मानोना थांनाय बोसोराव जोङो 2018आव फैनो नागिरदोंमोन नाथाय बेवहाय अखा हालुनायनि जोहै बे जायगायाव फैनो हाया लामाया जोबोद गाज्रि आरो बेवहाय नैबे बाइकजों बिथांमोना फैनो होआ मानोना बेवहाय एसे रिस्कि जायो गोबां माने लामाफोरा माने नैबे बालाजों आरो अन्थाइजों बेनि थाखायनो बिथांमोना बे जायगाजों फैनो होआ तो नोंथांमोना जुदि फैयोब्ला गारि लानानै फै तो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फ्रि टिपआव होबाय आरो लोगोसेनो नैबे समाव आङो बै जायगासिम नोंथांमोनखौ भिडिअखौ स्किप खालामालासिनो लायलांबाय थानो थाखाय खावलायबाय थौद' बिदिबा जोङो मेन जायगासिम नोंथांमोनखौ आं लांनोसै कालामाटी नैबे समाव जोङो कालामाटी थांनायनि लामायाव नैबे मैदेरनि खि नुदों नोंथांमोना नुदों नैबे जोबोद गोसोम मैदेरनि खिया मानोना बे मैदेरफोरा बे जायगायावनो फैनानै माने नैबेहाय बिनि जे हा बेखौ बिथांमोना जायो जायनि थाखायनो बे नैबे मैदेरनि खि बे खिया गोसोम जादों तो आं क्लोज आप खालामना होगोन लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नैबे समायना बाटारफ्लाइ लट्स अफ बाटारफ्लाइ फेमास बाटारफ्लाइनि थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों मानास नेशनेल पार्कनि गेजेराव थानाय नैबे आमटेका रेन्जआव थानाय नैबे कालामाटी जायखौ नोंथांमोना गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोना मोनथिनो मोनो कालामाटी होननानै नोंथांमोना मोनथिगौ दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ दिन्थिगोन आरो बेसिम नोंथाङा फैनो थाखाय नैबे राजा लामानिफ्राय सापागुरिनिफ्राय नोंथाङा दैजिं फेस्टिभेल जानाय बेनिफ्राय फैनानै नोंथांमोना खयला मैलासिम नोंथाङा फैनांगोन आरो बेनि उनाव नैबे आमटेका रेन्जआव मोनसे प्रपार
पारमिसन लानानै बे जायगासिम फैनांगोन आं नैबे समाव बिथांमोना नैबे दैजिं फेस्टिभेलनिफ्राय जों मोनसे स्पेशेलि पास मोनदों आरो बिथांमोननि जोहैनो जों बेवहाय नैबे कालामातिखौ नोंथांमोननि सिगाङाव आं एक्सप्लर खालामनो हादों दा बिथांमोनखौ आं दैजिं फेस्टिभेलनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेशेलि बिथांमोनखौ साबायखर बावदों बे बिथांमोना जोंखौ बे जायगासिम सौफैनो होनायनि थाखाय थ' नोंथांमोना मिन्थिगौ नैबे एसामिसाव बेखौ काला होननानै बुंगोन आरो नैबे माटि माने हा जायखौ जों बर'आव मानामोन काला गोसोम हा होननानै जों बुंनो हागोन बे गोसोम हाया मुंदांखा जानायनि खारनानो जादों बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मावरिया हाजो जायखौ मावरिया होननानै बुङोब्ला नैबे अरफेन जायखौ इंलिसाव अरफेन होननानै बुंनाय जागोन बे अरफेन हिल बेयो मावरिया हाजो आरो नैबे मावरिया हाजो बुंनायनि ओंथियानो जादों जे मावरिया डेट मिन्स मा बेनि साखाथि फाखाथि जेबो हाजो गैया जायनि थाखायनो बेखौ मावरिया हाजो होननानै बुंनाय जादों नैबे कालामातियाव जेराव गोसोम हा आरो बेजों लोगोसेनो बेवहाय मुंदांखा जानायनि खारना जादों बेखौ नैबे अरसिद जायराव नैबे साम'नि थाखाय बेयो जोबोद मुंदांखा आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना मोनथिगौ बे जायगाखौनो मैदेर खर'बो होननानै बुंनाय जायो आरो बेवहायनो गोबां नैबे हाग्रानि जिब जुनार स्पेशेलि मैदेरा बे जायगायाव फैनानै नैबे गोसोम हा जायखौ जों खारै हा बेखौ मा खालामो जाफैयो थ' नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौबो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनो लादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आङो नैबे समाव गिबियावनो खावलायबाय थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे कालामाति बेखौ दिन्थिगासिनो नोंथांमोना नुनो मोन्दों बे जायगानिफ्रायनो होजोंहाय भुटान हादर आरो बे जायगानिफ्रायनो नोंथाङा बे जायगासिम नोंथाङा थांनो मोना थ' बेवहाय गोबां नैबे सिकिउरिटि बेवहाय इन्डिया गभर्नमेन्टआ बेवहाय दोनदों दा बे जायगानिफ्राय नोंथाङा गुबुन फारसे माने बारनो हाया थ' नोंथांमोना बे जायगायाव जुदि फैयोब्ला बे जायगानिफ्राय नोंथाङा गिदिंलांफिननो गोनां जायो थ' बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे जायगायाव नैबे NGOफोरा संख्रै गारनानै होदों बिथांमोना नैबे हाग्रानि जिब जुनार स्पेशेलि मैदेरफोरा बेवहाय जाफैथों होननानै बिथांमोना बेखौ हयथ' नैबे संख्रैखौ दोनफैदों बिथांमोना जाथों होननानै थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो बेनि गासै नुथायफोरखौ दिन्थिदों जोबोद मोजां बे जायगाया स्पेशेलि आं बेखौनो खावलायगोन बे जायगाखौ जोबोद फोसाबनोबो गोनां दङ आरो टुरिजमनि थाखाय बे जायगाखौ मोजाङै माने गुबुननो फोरमायनानै बे जायगायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बायदि
सुबिदाखौ खालामना होनांगौ आं बेखौ नैबे समाव बिटिसि गभर्नमेन्टनो खावलायबाय आरो लोगोसेनो मोनसे खोथाखौ आङो बुंनो नागिरदों बे जायगायाव नोंथाङा जुदि फैयोब्ला प्रपार नोंथांनो गोनांथि जानाय खायसे लोंग्रा आरो खायसे जाग्रा मुवाफोरखौ नोंथाङा बै जायगानिफ्रायनो लाबोखा मानोना बेवहाय गंसेबो दखान बिदिनो खायसे लोंनो लुबैब्ला दै बिदि बायदि नोंथाङा बे जायगायाव मोननाय नङा बेनिखायनो नोंथाङा हाबजेननायावनो नोंथांनो गोनांथि जानाय खायसे मुवाफोरखौ बे जायगायाव नोंथाङा लाबोखा आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों बे जायगायाव नोंथाङा गारि जुदि लाबोब्ला स्पेसियेलि नोंनि गारियानो हम नोंथाङा जुदि बाइकजों फैयोब्लाबो नोंथाङा नैबे हरनो मोननाय नङा दा लोगोसेनो आरोबाव मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों नोंथाङा बे जायगायाव फैयोब्ला पिकनिक स्पेसियेलि पिकनिक जायोब्लाबो जायगायाव नोंथाङा संखा खावखासो लाबोखानांगोन मानोना बे जायगायाव संनाय खावनायखौ बिथांमोना होनाय जाया थ' बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोना जुदि बे जायगायाव स्पेसियेलि माबा मोनसे जानो आरो माबा मोनसे नैबेहाय फैनानै बेनि नेचारजों गोरोबफानानै पिकनिक जुदि जानो गोसोब्ला नोंथाङा संना खावनानै लाबोखा आरो लोगोसेनो मोनसे खायसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस लाइक नैबे जौ लोंनाय खायसे नैबे बक्स दामनानै मोसानाय बेखौ नोंथांमोना बे जायगायाव खालामनो मोननाय नङा मानोना बियो मोनसे नैबे जिब जुनार थाग्रा मोनसे जायगा आं दहाय मोनसे स्केन नुबोदों बेवहाय नुनो मोनदों मैदेरनि खिखौ आं नायदोंमोन बेवहाय आं आसरित मोनदों बे मैदेरनि खिया गोसोम खारना बेनो जानांगौ नैबेहाय जिहुते कालामाति बेवहाय मैदेरफोरा फैनानै बेनि जे हा थामहिनबा खारै हाखौ बिथांमोना जायो जायनि जुनैनो बिसोरनि नैबे खियाबो गोसोम जादों थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो जेसे हायो बेनि सोमोन्दै बा बेनि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय जोबोद खस्थ' जादों बे जायगासिम फैनायनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेल बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जोहै नोंथांमोननो आं बेखौ हानायमानि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो नैबे बिटिसि एरियायावनो ओरैबायदि जायगा दङ जाय जायगाफोरा जोबोद नायनो समायना जेराव नोंथांमोना नैबे बगामाथियाव सकियाव थाङोब्ला दा बिदिनो मानास नेसनेल पार्क नैबेदि कालामाति बिदिनो गोबां जायगाफोर दङ जाय जायगाफोरा जोबोद मोजां आरो बै जायगाफोराव जोङो जुदि मोजां जुदि खालामोब्ला बे जायगायाव मोनसे नैबे खालामनो हागोन जायखौ जों मा होनना बुंगोन बेखौ स्पेसियेलि गुबुन जायगानिफ्राय नोंथाङा रिभिनिउबो लानो हायो थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि सोमोन्दै खायसे भिडिअफोरखौ बानायखांबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव नायनो हागोन आरो लोगोसेनो मोनसे खोथा खावलायनो लुबैदों जों बे जायगासिम फैनायाव जोबोद खस्थ' खालामदों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय अन्नानै आंनि नैबे भिडिअखौ नोंथांमोनखौ गुबुननि जायगायाव गुबुनफोरा मोनहैनाय बायदि नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक्स आरो कमेन्टखौ नोंथांमोनखौ होनो थाखाय खावलायबाय मानोना नोंथांमोननि मोनफा कमेन्ट्सआवनो नोंथांमोननि मोनफा शेयारावनो मोनफा लाइकआवनो जोङो ओरैबायदि गोसोखौ मोजां मोनो जेरै गुबुन मोनसे आं दिन्थिनो थाखाय गुबुन मोनसे जायगायाव नोंथांमोननो फोरमायनो बा नोंथांमोनखौ बे नुथायखौ दिन्थिनो थाखाय गोसोआ थुलुंगाखाङो थ' नोंथांमोनखौ आङो बे थुलुंगाखौ जोंखौ होबाय थानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो दिनैनि आंनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो आङो फोजोबनो थाखाय सिगांदों आरो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना आं जेसेबां हायो आंनि बे डिसक्रिपसनाव नोंथांमोननो लिरनो हागोन आरो लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ आङो फोरमायनो लुबैदों दि नोंथांमोना बे जायगायाव जुदि फैयोब्ला नोंथाङा गिबियावनो जेथिया हाबगोन बे हाबलांग्रा गेटआव नोंथाङा प्रपार पारमिसन लानानै फैनांगोन आरो लोगोसेनो नोंथाङा नोंथांनि आइडि प्रुफ दिन्थिनांगोन आरो लोगोसेनो नोंथाङा हाबनोब्ला बे जायगासिम नोंथाङा फैनोब्ला आइडिजों लोगोसे नोंथाङा जुदि गारि लाबोबा गारिनि नाम्बार नोंथाङा होनांगोन आरो लोगोसेनो बेवहाय नोंथाङा हाबनाय लोगो लोगोनो नोंथांखौ सिकिउरिटिफोरा चेक खालामगोन बेनि उनावसो नोंथाङा बे जायगायाव हाबनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि गासै नुथायफोरखौ दिन्थिबाय आसा थिदों नोंथांमोना मोजां मोनदों थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै कालामातिनि जै नैबे बड'लेण्ड टुरिजिमनि थेंक्स